वेलकाम टू गाइस गोजोन मोनाबिलि समाव नोंथांमोनखौबो फिन खनसे बेरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजां दं लोगोसे आंबो मोजां दं बेनि थाखायनो नोंथांमोनजों दिनैनि बे गोजोन बेलासि मोनाबिलि समावहाय नोंथांमोनजों फेस्लासिम लाबोनो हालायबाय स' लोगोफोर थेंक इउ बयखौबो खुलुमबाय गिबियावनो फैदो लोगोफोर दसे मोजां गाज्रि खौरां लानोसै नोंथांमोनजों दसे रायज्लायसै आरोना स' लोगोफोर जोबोद गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आंनि फेस्लासिमाव जायफ्रा फैदों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो फिन बरायहरबाय मा खालामदों लोगोफोर ओमफ्राय जोंहा गामियाव सफैनो हादों थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्लासिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय गामियारि बाजै थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्लासिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच गाबबाय आरोना गाबबाय आरोना जायो गाबबायसो लोखिया गाबफैबायसो फैग्रोमोना आयै होनदों एमबि गैला नेटबो नाङा आखियाव मिथिखागौ नोंनिखौ ओमफ्राय अननानै लाइक होआखैबा लाइक होदो आरोना लोगोफोर आंहा बिराद लेट जादों आरोना बिराद लेट जादों गामि जोंहा जाया नेटआ खियो जाया आरोना एमबिबो गैला नेटबो गैला गाबबाय आरो ओमफ्राय लाइक होआखै नामा लाइक होदो दे जोंहा खि ओमफ्राय आंहा नै बिराद लेट जाबाय दुगैनाया दासो दुगैखांदों हराव आंखौ एम्फौ अरलांजोबदोंब्रा जानो एम्फौआनो जा हरखादों हरावहाय ओमफ्राय दाग जाजोब्बाय मोखांफ्राहाय उन्दुनाया गैला हारसिंथार जि मोसाबाय गैला ओमफ्राय मैयानियाव स' थेंक इउ बाजै गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नोब्लाबो आंनि फेस्लासआव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बाजैनिसिम बाजै जिउ ओमफ्राय मा खालामदों दायो आंबो दायो ओंखाम संसै बाजै ओंखाम संनो लाहार फाहार खालामदों आरोना दासो दुगैदों आरोना आङो दानिसो दुगैखांदों बिथिंना ओरै जानांगौ बियो स्टेना बारा माबा नङालै लड लानो हाया मबाइला गिलिरथार आंना ओंखायनो बारा लड लानो हाया आरोना स' थेंकिउ बाजै आं बे सेलफिया लाइट दंलै नै माबायदि जोङोथ' आरोना ओमफ्राय ओंखाम संग्रोनोसै दायो कमेन्टआनो स' जाया नामा दानो थाबखौनो जायालै कमेन्टआबो साला सरा जोंसै ओमफ्राय जोंहा जिलमाया राभा सफैदों गामियारि हाय ब्र' होनदों हेल' हाय वेलकाम वेलकाम गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्ला सम नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ स' माच गामियारिया दङ ओमफ्राय नेट गैया नै बेना मा जाखो माबानो गैया ओमफ्राय जोंहा गिथिखा फैखायाखै नामा फैथ'वाखै फैगोन फैथ'वाखै आरोना फैगोन बेबो फैथ'वाखै
आङो सलाय जोंनि थाखाय लाइटार लाबोनांबाय आं ओमफ्राय दिनैनिफ्राय आङो सानब्रैसोआ हारसिं जासिगोन लोगोफोर मानोना रावबो गैला रुमावहाय थांजोब्बाय आरो ना माखासे मानसिफ्राहाय न'आव थांबाय आरो ना दहाय थांबाय आरो ना मुम्बाइआव थांबाय आरो ना गाबोन गाखोसिगोन गारिखौ आरो ओमफ्राय कमेन्ट लोगोफोर हाय ब्र' होनदों आरोना ओमफ्राय थांजोबखो ना माखो मानसिफ्रा लोगोफ्रा नेटआ गल गल सालायखोमाखै रावबो गैया माथो ओमफ्राय आं दिनै लाव जासिगोन आरोना रावबो गैया हारसिंसो नालाय सोलियो
आइदि मोनगौमोन मानसिफ्रा खारला जोब्बाय मानोबा आइदि मोनगौमोन फैयासै रावबो। मानसिफ्रा बेस्थ' जाखोमोनथाय। ओंखाम गोदौबाय आरोना लोगोफोर आंना। दिनैनि दिनाव मानसिफ्रा एमबि जोबजाजोबखो ना माखोथाय फैयासै आरो लोगोफोर। 12 मिनिट जाबाय। बिराद ना जानो लुबैदोंमोन मैया जाबाय आरो दिनैबो जानो लुबैदोंमोन थांलालै बाजाराव। जोंहा रावबो गैथारालै बाजै मा जाबावगोनथाय। बाजै थेंक इउ स' माच। माइनाव नार्जारि बाजै थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्टाइलाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय। रावबो गैथारालै बाजै लाइकबो गैबावासो दहाय सानै फैनायल'नो। ओमफ्राय हेल' होनदों आरोना हेल' बाजै हेल' थेंक इउ स' माच। गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो फैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय। जा दुखु मोनबायलै रावबो गैया दाबो गैया आरोना बाजै। आंनि माथोखौ खोनादोंना खोनायाखैथाय दायो? ओमफ्राय जोंहा मा मैगं जाखो दिङा बाजै आङो लावसो हागासिनो दं आरोना दायो। लावजों आलुजों जानोसै दिनै। मैया ना जादोंमोन दहायबो ना जादों ओमफ्राय दा निरामिस जासिगोन आरोना। ओमफ्राय आलु हानोसै। हारसिंसो बाजै रावबो गैला थांजोब्बाय न'आव माखासे दहाय थांदों। दा आं हारसिंसो जालांलायबाय आरोना संदो खावदो जादो गावनो मावदो। बिराद खस्थ' जासिगोन इन्टारेस्टसो हारसिं जायोबा आरो।
ओमफ्राय जोंहा मा मैगं खोनदों ओमफ्राय नेट प्रब्लेम आंना नेट प्रब्लेम बाजायो सरि बाजैबा नेट प्रब्लेम जाबाय आरोना बाजै होनबा बाजैया नेट प्रब्लेम आरोना लाइक डाउन थेंक इउ सो माच बाजै जोबोद गोजोननाय थाबाय लाइक डाउन थेंक इउ 20 मिनिट जानोसै नामा आं रावबो फैयाबा ना बाजै नों दसे थालाय दे दसे थानानै 20 मिनिट जाबा दोननानै होफिनो आङो लोगोफोरा रावबो गैया आरोना सासे मानसियाबो दिनै फैबावासै आरो फैनो होननाया लिंहरखाबाय आङो गैया ओमफ्राय बाजै बे नोंनावहाय माबानि नाम्बार नुदां दाखालि मा होनोमोनलाय एस जखिनि नाम्बारा नोंनावबो दं आरो ना आं फन हरदोंमोन खनसेहाय ओमफ्राय हमाखै आरोना बेस्थ' थायो मानसिया ओंखायनो हमाखै बियो ओंखाम मोनबाय दायो बाजै आंना ओमफ्राय बाजै जोंहा नोंहा मा ओंख्रि संदों आंनाबो बिदिनो रावबो फैया औलै बाजै आं नुहैबाय थायोना नोंनावहाय एफा होयो थांलाया जाहैदों जायफ्रा आइदि होयो बेफोरनावसो थाङो आरोना आइदि नांगौ होनबा बे जानला मानलाफोरनाव आरोना ओंखायनो मबाइल गंनै थायोबा आइदि लानायफोर मोजां जायो आरोना मोनथाम मोनब्रै आइदि खुलिदो ओमफ्राय बिदिनो आइदि हरला बायदो होनबासो जायो आरोना गंनै मबाइल थानांगौ होनबा बयबो फैयो आरोना आंनावबो रावबो फैया बिदिनो होनदों आरो फैयाथ' आरोना ओंखायनो आइदिनि थाखायसो बयबो मानसिफ्रा होसोयो आरो ओमफ्राय दा आंनावबोथ' आइदिया 6था दङ आंनाव गासै 6थाव बयनोबो हरजोब्बाय ओमफ्राय दा गोदान खुलिबा फैसिगोन माखासेया मोनाखै होनब्लाबो गोदानफोर मेरला दं आंनावहाय लोगोफ्रा बिसोर मोनजोबाखै आरोना दाबो बाजैनाथ' नायफिननांगौसो आरोना मोनजोबखोना मोनजोबाखै ओंखाम मोनबायलै आरोबाव बाजै र' 20 मिनिट जाबाय नामा जानोसै 2 मिनिट र' ओमफ्राय बाजै 20 मिनिट जाबायना स' थेंक इउ आं बाइबेल लानानै लाबोफिनसै आरोना माखौ भिडिअखौ लाबोफिनसै दे बाजै बाय बाय नैबे गोजोन बेलासि सुदेमसिमाव आंनि फेस्लासिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय बाजैनिसिम जोबोद साबायखर थाबाय बेजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिबावनानै दसे समनि बे फेस लाइभ भिडिअखौ बेयावनो लाखिथ'बाय बाजै थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'ब्लाबो आंनि फेस्लासिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय बाजै दे बाय बाय दा दसे थाना फैफिनबा बाय बाय